हाय, आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउट्युब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 22 मार्च 2021 मायथाइ। नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय बालुकजरा बड'सा साहा बागानखौ सोरबा सिनाय मोनै गाज्रि आखुनि सुबुंफोरा साहा बागानखौ सावना गालांदों। बे जाथाया थांनाय 19 मार्च खालि हरनि समाव मोन 18 दाब दाब जायगायाव अर फोजोंना होदों आरो गोबां साहा बिफांफोरा खहा जायो। बेफोरबादि खहा जानायखौ नुनानै बालुकजरा बड'सा साहा बागाननि नेहाथारि देब कुमार गयारिया जोबोर दुखु मोनदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बे साहा बागाना 1993 मायथाइनिफ्रायनो जोबोद खस्थ'यै बे साहा बागानखौ फोथांबोदों। दा बे साहा बागानखौ फुवारनानै 150 बिगासिम जाबाय होनना देब कुमार गयारिया दुखु फोरमायदों आरो बे साहा बागानाव 40-50 सुबुंफोरा खामानि मावनानैनो गाव गावनि नखरखौ खुङो। बेबायदियाव गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय देब कुमार गयारिया खावलायदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरियाव क'क्राझार जिल्ला केपिपि दोलोआ खौरांगिरि मेल खुंदों। केपिपि दोलोनि गाहाय नेहाथारि उत्तम कुमार रायजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। उत्तम कुमारा बुंदों दि थांनाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगाङाव बिजेपि दोलोआ कच राजबंशिफोरनो एसटि होगोन होनना खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिम बेखौ मावफुंनानै होआखै। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिजेपि दोलोआ केएसि होनानै राजबंशी हारिखौ थगायनो नाजादों। बेनिखायनो केपिपि दोलोआ बिजेपि दोलोनि हेंथायै गसंथादों आरो केपिपि दोलोनिफ्राय मोनथाम बियाबाव सा 3 बिजाथिफोरबो फसंनाय जादों होनना फोरमायदों। दिखियाजुलि बियाबनि खावब्ला सेन्टाराव बिपिएफ दोलोनि फोसावदिं मेलाव हाग्रामा महिलारिया महाजोतआ सरकाराव फैथारगोन होनना बुङो आरो मदिया 100 बार आसामाव फैब्लाबो सरकाराव फैया होनना बुङो। लोगोसे प्रमद बर'खौ बेफारि होनना बर' हारिखौ फानना फैदों होनना बुङो। गोजोननि मुङाव एनडिएफबिनि जुक्तिखौ मोजां आरो माखासेया जिर' होनना बुंबावो। साहा बागाननि मावथिफोरा जायखिजाया दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ होबथादों। गावसिनि मोन 3 थांखि एबा लुबैनायखौ सुफुंब्लासो साहा बागानाव हाबनो होगोन आरो बिसायख'थिनि समावसो फिथाइखौ मोनगोन होनना सिगियो। बिथांमोननि मोन 3 दाबिफोरा जाबाय गावसोरखौ एसटिआव थिसननाय, हा पाट्टा होनाय आरो गावसिनि हाजिराखौ 300 नि बारा खालामनाय। बाक्सा जिल्लानि तामुलपुर जामगुरि 5 राजा बाथौ आश्रमाव बाक्सा आरो नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनाया 20 आरो 21 मार्च खालि बाथौ गौथुमनि खुंगा 13थि हाबाफारिया खुंफुंजाबाय। काथिराम बर' बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां बाथौ हारिमा फुरिया कुमारिखाथायाव थाबैनो गायसनजागोन होनना बुङो। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आथियाबारि, थिनालि, लोखनाबारि सुइस गेटआव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह' मोननाय जादों। खाथि खालानि सुबुंफोरा नुसननानै सेरफांगुरि पुलिस थानायाव खौरां हरो। सानजौफुनि 12 रिंगासोआव गोथै सह'खौ नुसननाय जादों आरो थैनाय सुबुंनिफ्राय मोनसेबो रोखोमनि आइ कार्ड एबा डकुमेन्टसफोर मोनफानाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।